दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै जोङो जोबथा जि जोंनि मावफुं मेल एग्जिकिउटिभ मेल बे हिसाबै जों बेयाव लादों। जिहेतु फैबाय थानाय 3, 4, 5 फेब्रुआरियाव जोंनि जि 52थि थान्दै जख'न्थाइ बेखौ जोङो कार्बि आंलं जिल्लानि नैबे लांहिन बे फोथाराव जोङो लानो थाखाय जोङो थाम-थिम खालामखाबायमोन। आरो सानथामनि हाबाफारियाव जोंनि थान्दै जुथुमनाय कालचारेल स्पर्ट्स थुनलाइयारि बादायनाय डिबेट कम्पिटिशन बे दङ। लोगोसेनो कालचारेल एक्सचेन्जनि प्रग्राम आरो नेक्स्ट डेआव जोंहा सोलोंथाइखौ लानानै गेवलां सावरायमेल जेराव माने डक्टर एपिजे आब्दुल कालाम भारतनि बारग' राष्ट्रपति बिथांनि जि एमडि बै समाव आरो आथिखालाव आब्दुल कालाम फाउन्डेसननि सिइअ बिथाङा सासे राइटार ससियेल एन्टारप्रिनियर सृजन पाल सिं बिथाङाबो फैनो खोथा होबाय। फारसेथिं नोङो इक'नमिक सेमिनार दङ जोंनि इयुथ्सफोरखौ लानानै जोङो फार्मिं एग्रिकालचार बिजनेस गुबुन गुबुन बिथिङाव जोङो टारगेटेड माने सेलेक्टेड इयुथ्सखौ लानानै जोङो सेमिनार खालामगोन। नेक्स्ट डेआव जोंहा अपेन सेसनाव गोबां आलासि जोङो भाइस चेन्सेलर आरो गोबां रिनाउन्ड मानसिफोरखौ जों लिंदों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु बे इस्युखौ बोरै एड्रेस खालामनो हायो बिटिआर आरो बिटिसि सुक्ति बायदियै एसटि हिलनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय माखासे पलिटिकेल कमिटमेन्ट जिहेतु दङ बेखौबो सुस्रांनायनि जिखिनि बेयाव परिकल्पना बे मिटिंनि गेजेरजों माखासे रायजो राजानो मिथिहोनांगौ बिथिं दङ। बे गासैबो प्लेनिं पलिसिनि गेजेरजों जिल्ला दखरा जोंनि डेलिगेट्स अबजार्भारफ्रा बा जोंनि स्पर्ट्सआव बा नोङो कालचाराव गुबुन गुबुनाव बाहागो लानो गोनां गासैबो रेडि जाखाजोब्बायमोन। नाथाय नैबे जानुवारि दाननिफ्राय कभिड सार्स कभिडनि इनफेकसन बा स्प्रेडआ बिराद बारा जानायनि थाखाय जों दिनै गासैनिफ्रायबो जोंनि बानजाय आफाद रिसेपसन कमिटि बिथांमोननि प्रिपारेसन आरो जोंनि जिल्ला कमिटि जोंनि हस्ट डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं जिल्ला कमिटि आरो मिरु आफादनि गासैबो बिबानगिरिफोरनि जइन्ट डिसकासननि गेजेरजों दिनै जोङो थांखि लाबाय जे 3, 4, 5 फेब्रुआरि 2022आव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुम्मा बेखौ जोङो 1 दान फावसायनानै 3, 4, 5 मार्चआव जोङो माने बेखौ खुंहैसिगोन। 1 दान फावसायनानै मार्चनि फार्स्ट उइकआव 3, 4, 5आव जों बेखौ खुंनो थाखाय थिग खालामबाय आरो बेबायदिनो जों आवगायगोन। आरो इन्टारनेलि जोङो मिथिनो मोन्दों ICMR आरो हेल्थ डिपार्टमेन्ट गुबुन गुबुन सर्सनिफ्राय जे बे कभिड स्प्रेडआ प्राय 15 बा 20 फेब्रुआरिहालागै एसे माने नर्मेलाइज बा एसे डिक्लाइन डाउनवार्ड जानायनि सम्भाबना दङ। नाथाय मा जायो बेखौ रावबो प्रेडिक्ट खालामनो हाया, खिन्थु बेबायदि मोनसे एसेस खालामनाय जादों। बेखायनो जोङो जिहेतु 15 मार्चनिफ्राय एग्जाम दङ मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारिया 12-13निफ्राय जागोन। दा बेखायनो जोङो बिफोर एग्जाम बेखौ खालामनायनि थाखाय जों थिग खालामदों। दा आङो गासै जोंनि बर' रायजो राजानो फोरमायबाय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा जिल्ला स्टेट इउनिभार्सिटि कमिटि बयनिबो आङो बे इनफरमेसनखौ दिनै होबाय। बिनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय 27 जानुवारिया 2020 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर सुक्ति जादों बे एकर्ड डे आरो बे एकर्ड डेखौ जोङो जिल्ला दखरा मिरु कभिड प्रट'कल मानिनानै जोङो 200 सुबुंनि बाहागो लानायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि 1 निफ्राय 11सिम जिखिनि क्ल'ज दङ दफा दङ बे दफा आरो फारसेथिं बिनि एक्सन टेकेन बा इमप्लिमेन्टेसना मा जाखो बिनि फुल व्हाइट पेपार लानानै जोङो रायजो राजानो इन्टेलेक्सुवेलनि बर'नि माहारियारि गौथुम बा बर'नि जायफोर दैदेनगिरि मावथि बिबानगिरि जों बयनोबो जों अपेनलि बिथांमोननो फोरमायगोन आरो बिथांमोनखौ जों डिसकासनाव लेंहरगोन। दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो 27 जानुवारियाव जोङो हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि मोनसे व्हाइट पेपार एक्सन टेकेन बा इमप्लिमेन्टेसननि जि मोनसे रिपर्ट जोङो पाब्लिकलि जोङो बेखौ बयनोबो मिथिहोगोन। आरो गुबुन गुबुन जोंहा हाबाफारि दङ बे हाबाफारिफ्रा कन्टिनिउ जागोन। मेट्रिक होनो गोनां जायफोर केन्डिडेटफोर दङ हायार सेकेन्डारि होनो गोनां जायफोर केन्डिडेट दङ बर' मिडियामनि बे बर' मिडियामनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि केन्डिडेट्सफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो लाइजाम हैगोन आरो मोनफ्रोमबो न'आव
केन्डिडेटखौ लोगो हमनायजों लोगोसे गार्जेनखौ लोगो हमगोन बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट खालामनो थाखाय जोङो बिथांमोननो गांसे लेटार होगोन आरो बिनि अनगायैबो बिथांमोनखौ माबायदि सापर्ट खालामनो हायो बिनि थाखाय जों दख'रा जिल्लाखौ इन्सट्राक्सन होदों जोङो आसा खालामदों फैबाय थानाय 2022नि मेट्रिकनि जि रिजाल्ट जोङो दासिम 1800नि बारा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय जाहाथे जों 2000नि बारा जों बेखौ क्रस खालामनो हायो आरो जोङो स्टेन्ड लाखिनाय पजिसन लाखिनाय बे माने बिथिंखौबो जों नोजोर होनो हायो बेनिखायनो जोङो स्टुडेन्टनि एनकारेजनि थाखाय बे खालामदों गुबुन गुबुन हाबाफारि दङ जोङो उननि समाव जोङो गासै रायजो राजा आरो बर' माहारिनि जों फोरमायगोन।